Gate मोनबाय guys Fire Division welcome gate एकदम मजा आर्मी camp मोनबाय आरो ना guys मोननाय एकदम गाजा आरो ना guys नायलांबाय थादो आरो नोंसोरबो थांफाबाय थानोसै आरो guys नै जों दलङाव गाखोनोसै आरो ना नायदो guys नै मावो माथो नै guys बाजि मावो माथो लोकेसनखौ नायना लादो बुमलिलानि अ गाजा मावो माथो हिट मावखायो आयौ गाजा मावो नै guys थाबायनो हाया खाट्रा मावो बहुत खाट्रा इलि जाहैबाय नायना लादो नै guys आयौ गोगो मावो माथो नायदो guys लोगोफोरा इयाव दं आरो ना बयलार तो